सिङाव थांनाय बायदि मोनथारदों नामा जुकु बिलियाव खेबसे खेबनाया जुकु बिलियाव आंसो दोनजोबबावदों मबाइलाव 5 मिनिट सिमाङानो गैला कर'नासो फैदों अमिक्रन फेब्रुवारियाव दाना गैलालायनो नायनि मा अबस्था जायो बेलाय हाजोना बियो ओइ आंखौ बोखो र' बे भिडिअ फंबा देनां हरलाय आंनो बेखौ आदा सफायावनो होनहरगोन नोङो नारायण Kabiuden, Ikauden, Kabiuden. 그래. मानो गैला जानांगौ सिमाङानो दंब्रा दाबो गैलानो दासो थांनांगौमोन मोजांसिन जासिगौमोन दा थाङोब्ला आं बिदि गारि मोनामनायखौ आं बाथारा आंबो हाथारा नोंबो हाया गारि मोनामजानो सेर मोनामनाया फुजा डाबल फुजा सानैबो हाया दाख्लै गोबादों बेलाय नोंखौ होनाखै आं नैबे फुजायासो गोबादों मेम'रि थाथोंसै आरो सासे फुजा फैबावा दंखायोबा साब्रै जाखोबा जारावनो सोर सासे सोरमोनलाय बै माने साइडनिफ्राय जाबाय सासे आरो सासे ओरै साइडनिफ्राय ओमफ्राय बे बे थाबायलांबाय थांबाय बे आउट जालांबाय इसोर सानै थालांबाय आচ্ছা बिसिनाव गाना ससेल' गाना औ नैबे जाबाय बुजिबाय दा नेगेटिव गोसोजोंनो खौ जंखायाखै जों बासियाखै बासियाखै नानि सनारा खादा जोंनो नेगेटिव गोसोजोंनो खौ जंखायाखै जों बास